Hi guys, दिनै मोदै नागिरनोसै आं मोदै लहा बोराय लाना फैखाबाय हारसिंनो एकदम बाहेरफ्रावबो मोजाङै बेरायनो मोना मानो मोना एकदम कर'नानि दावराव सामफ्रामबो ओंखायनो एसे हाग्रा बारियाव एसे हाबनानै मोदै नागिरनोसै आं दिनै बे आरोना लोगोफोर सिङावनो बे बाउन्डारि गोजाखा बाहेराव नङा आरोना बेयाव जोंनि बे ओरै बाउन्डारि दंजोबखायो माने सिङाव बे सिङावनो आरो सिङाव ओरै साफा ओरै हाग्राया बिराद गिदिर आरो बे दा राननायखाय बारा माबा नुदों आरोना बारा गिदिर नुवाखै आरो स' लोगोफोर मोदै नागिरनोसै आं दायो बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ थांगासिनो आं दायो ससे बैथिं थांग्रोनांगौ ओमफ्रायसो मोनगोन आरामनो गोदाव सोराव मोनलाबायदों एकदम बिदिनो नागिरहैलाबायनो आं स' लोगोफोर थांगासिनो जाला लोगोफोर एकदम गरमजों जाबजों ओंखामबो जानो हाया माबो जानो हाया बहुद हामना दङ एकदम फुरलेब फुरथेब जालाबायना दं बेयाव बिराद जिउ गिदिर ओंखारना दं हराव बे गुदुंनिफ्राय उरि गुदुंनिफ्राय ओइ सिगांजों थांनांगौ ससे सिगां थांनासो मोनहैगोन गोबोर बेजोंनो हाबलांसै आं दायो ओरैजाय बेजोंनो ओरै सिंजों हाबलांसै थिंख्लां बिराद दङ गोजौआव ओइनै नायबा बिराद नुयो बिराद थिंख्लां दङ थिंख्लां बिदिनो जाबाय थायो बिदिबा हाबलांबाय लोगोफोर आं दायो एकदम सान्दुंआव मोदानदों हाबाखै दाबो लामाफ्रा माथो देन्जारथार मा मा मोनो नायनि रानला जोबना दङ बुस्थुफ्रा बैयाव बहुद बांला दङ सिङाव हाबबोगासिनो लोगोफोर मोनफैहांबायानो बेयाव थिंख्लां मोनसे दङ बेयो बहुद बांला बेयाव ओरै बहुद बांला बेयाव हाग्रा गेजेराव दङ बे सोरबा सोरबा रासि फिसाफ्रा माबा माबि नुलाबायो आख' नाथाय दा रासि गिदिरसो जाहैबाय आरो बे हाग्रायानो गोजा आरोना बिराद रोजा हाग्रा गेजेराव मोनफैबायानो आङो बे बहुद बांला थांबाथारनांगौ लोगोफोर एसे थांबाथारनांगौ बै मोनसे खाथि माबायावसो आं भिडिअखौ बांद्राय गोलावद्राय जायो भिडिअआ ओंखायनो एसे लाखि दोनथ'गासिनो आङो लोगोफोर एकदम बै वाल मोनसेयावसो वाल खाथियावसो बैथिं थांबाथारनांगौ वाल एसे नुहुरो आरो ओमफ्राय हाग्रा रोजाबा आन्दायलायनो नागिरो बेयावबो जारलाथार हाग्राया रोदोमजोबबाथाय दा रोदोमजोबैखायसो बारा मा नुवाखै आरो गेजेराव राननाय मोनलायबाय लांदांथारनि दंफांफोरा गेजेर लांदांथार नैबाव बहुद बांला मोनसे दं इनै दंफां गुदि माबा थिंख्लां दंफां गुदियावल' थायो फाग्लासो दाउराइ थायोलै बेयाव दाउराइ गां बिराद गलांना दं दाउराइ उन्दु थायो नैयावबो दाउराइ मोनसे गलांना दं नै दाउराइनि गाङा बारा गवालै बिसिनि गाङा मानो एथ'ग्राब गवाथाय बारा गवा बिराद दाउराइ फैयो फैनायालाय होमबाबो बारा गवा बेयाव गोलैलाजोबना दं
बैथिंजायबो हनै बेयावबो गोलैलाजोबना दं गलांजोबना दं बेखौनो बायदि मोनदों आङो मोदैनि देरखौ नायनानै बेनो लामाया बेलाय बिदिनो नागिरनांसिगोन दिनै फैना फैला ना थैलाजोबना थाखो गुदुंखौनो होथेजोब्बायसो माथो बोरै जाखो बेलाय नैबेयावनो जायगाफ्रा देरफ्रा बेनो नैबेयावनोमोन मोदैनि जायगाया सुफोराल' मोनसे मोननै गलांनानै दङ नै मोदैनि सुआ बेलायनो बायगुलायबाय माथो गाहायाव नाहरबावनि बैसानाव थाङो खोमा ए अन्थाइ सिङावसो थायो सालाफ्रा अन्थाइ सिङाव मोनामलायथारो माथो दिनैसो मिन्थिबाय आं एथ'ग्राब मोनामलायो फैनासो दं आंहा माथो मोनामलायदों खारनाय मोनामो नैबे गलांनाय दं नै लोगोफोर मोदैनि सु बियो मोदैनि सु गोजा बेयो थाम्फैफोर दंलाबायो लोगोफोर सुफोरा नै फिसा फिसा गलांलाजोबना दं नै मेरलानो खिनायफोरखौबो लोगो मोनथारा माथो नै मेरला दंलै लोगोफोर सुखौ आं मा खालामनो दे सोरबा होनो सुखौ उदायो होनना बुङो मायावबा आंनो बे सिखौ नांलालै लांला आं बे सिखौ खनबालाय मेरला मोनो बै सिङाव दङ बुस्थुआ आन्दासाव अन्थाइ सिङाव थाम्फै दंसोगारो थाम्फैया नै सिङाव हाबना दं खोमा मोनामगासिनो लोगोफोर बेयाव दं आरोना बिराद गोबावथार जागोन आं फैया दा सिङावसो हाबना दंना बहा हाबना दंना नागिरबाबो मोननोबो नागिरा बहुत खस्थ' बोरै सानांगौ बोरै मानांगौ दासिमबो माने आयदाखौबो रोङाखै बे आरोना लोगोफोर सिङाव दं बायदि मोनदों बिराद खारगासिनो जायगाया बहुत खारो बिदि थानाय जायगाया सिङाव हाबना दं नामाथाय बहुत खारगासिनो गुदुङा माबाफोर एल' हरबा मोनबायबासो मोनो दा बिदि मोना जाहैबाय लोगोफोर लोगोफोर बे आरोना जायफ्रा आंनि भिडिअखौ नुदों खिथादो मा खालामबा मोनजायो बेखौ मा खालामबा माने मोनजागोन आरोना बे आइडियाखौ आं हरदो आरोना आङो एकदम जानो लुगैदोंमोन माबायदि बे बेदरा बे आरोना जायफ्रा एसे मिन्थियो माने आइडियाफोरखौ खिथाहरदो सोरबा होनदों जि बोराय मालाबायनांगौनो मुस्रि बोराय माबा जे बोरायफोरखौ लाङि बोरायफोरखौ आरोना फास लाङिफोरखौ होनलायलाङो बे ना साग्रा फास लाङिफोरखौ होनो ओमफ्राय सोरबायानो थालिर फस्लाफोर माबालाबायनानै दोननांगौनो गारलाबायनानै दोननांगौ होनो दा बबे मोनसेया मिन्थिया आंथ' मोजाङै स' बे आरोना लोगोफोर जायफ्रा बे आइडियाफोरखौ फोरोंहरदो एसे मोनजानायनि खिथि गारला माबा सुथुबो गारला गासिखौबो माबाजोबनोसै मोनबाथाय आरोना बिदि होनो बयबो मानसिफ्रा स' बे आरोना लोगोफोर आं हारसिं दिनै बेखौनो नागिरफैदोंमोन बे मानसिफ्राबो उन्दुलाजोबना दं ओंखायनो हारसिं गोदाव सोराव मोनलाबायनानै बेरायनोबो हाया जेरावबो दाथ' ओंखायनो नैबेखौनो नागिरफैदोंमोन आरोना बायदिसिना बुस्थुआ गुदुं सिङाव हाबना दं बायदि मोनदों आङो दाबो मोनामगासिनो जायगाया थाम्फैबो बिराद दङ थैलाबायनासो दं नामा बे गुदुं सिङाव आरोना लोगोफोर बेलाय बे गुदुङाव बे सुफोरा बेलाय बेनो आरोना नैबे
मेरला दङ दंनायालाय सुफोराबो गोलैलाबायनानै फिसा फिसा फुवानमोन खोमा ओंखारनायफोरावसो मोननांगौ ओंखारनायालाय दामानि ओंखारो होमबाबो नुवाखै दामानि नुथाराखै सालाफ्रा बबे टाइमाव ओंखारदों दा लोगो मोनाखै आरोना खावला ओंखारबोहांलां दारमासथिनि बबेथिं दङ बेबा लोगोफोर बेनो सुफ्रा बेलाय नै मोदै नागिरनाया बिराद गोलाव गोलाव थायो माथो आंबो बारा मिथियामोन नै बिराद गोलाव फिसा फिसाया बेनो गुसुं गुसुं गिदिर गिदिरखौलाय गुसुं गुसुंसो मोन्दोंमोन आङो ओमफ्राय बिराद गिदिर गिदिर गोलाव गोलाव थाथारो माथो नै फिसा फिसाया बिराद गोलाव बेथ' नायजाया नै बहुद गोलाव बे फिसा फिसा खिबो दंलाबायो मा खियाबो बबे गोदो गोदा सिनायनो रोङा ना जानला मानला जालाबायबा थैलाबायो मा दा बे आरोना लोगोफोर खिबो बिराद सोलियोनो मायाव मायाबा खिफ्राबो दा बे होनदों आरोना मानसिफ्रा बयबो होनो दा बे आरो लोगोफोर बिदिब्ला आं बे जायगाखौ गारना फैलायबाय बेलेग साइडथिं थांसै आं नेवलायबो बिराद दङ नेवलायाबो जाग्रा मानसि गैयाना बारा ओंखायनो बुथारनोबो आख' फाख' होसोनबो बुथारनायावबो मानसि गैयाबा जारला जायो हारसिंबाथाय आरो मोफौआबो मेरला माथाम माब्रै फिसिना दोननाय बायदिसो दा मानसिजोंनो गोमोनसो जाबाय माने न'आव फिसिनानै दोननाय बायदिसो जाहांबाय माने एसे बे आरोना बे बुहुद बांलाया बारा बेरायलालै लोगोफोर मानलु मानला मोनो माथो जायगायानो एसे बुरा मानलु मानलासो माबाफ्रा जोलाबायदों बे माबा बिबार दङ बे माया बिबारा जोलाबायदों ओंखायनो एसे मानलु मानला मोनलाबायो बारा थाबायला स' लोगोफोर बेनो ओमफ्राय जाय जायफ्रा मिथियो हा मोजां आरामनो कमेन्ट होनानै खिथाहरदो आइडियाफोरखौ सोर सोर मिथियो मोजां आरोना एसे जोङो मोनजानाय बायदि बे आरो लोगोफोर एकदम कर'नाजों दावराव खालि कर'ना होनबा गाफ्लेनानै सिथमनानै गाफ्लेनानै दोनथारसिगौ आं दारमासथि नैबे लहाजों खर' होथारनिफ्राय बुनाया कर'नाया न'बायदि दा नुनाय बुस्थुबासोमोन बियो स' लोगोफोर बिदिब्ला आं रुम फारसे थांफिनसै ओमफ्राय बेनो लोगोफोर जाय जायफ्रा मिथियो एसे आइडियाफोरखौ खिथाहरदो जाय जायफ्रा मिथिया ओरैनो नायलाबायनानै शेयार खालामलाबायना होदो भिडिअखौ मोजां मोनोबा आरोना नों लोगोफोरनो ओमफ्राय आइडियाफोरखौ फोरोंहरनो हागोन खोमा स' बे आरोना लोगोफोर ओमफ्रायो बेनो दिनैनि भिडिअआ ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो ओमफ्राय आइडियाफोर मोजां आइडियाफोर दंबा आंनो कमेन्टआव आराम साफा लिरना हरदो थ' लोगोफोर बेनो दिनैनि भिडिअआ थ' भिडिअखौ नायनो थाखाय गोजोननाय थाबाय मोजां मोनबा नों लोगोनोबो शेयार खालामदो आरोना थ' बाय बाय थेंक्स फर वाचिं बे मोनसेखौ लाना थांसै आं माबाफोर खामानि होबाय बायगोन खोमा बाय थेंक्स फर वाचिं